हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सोनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होदोलाय नै सोनाफोर आङो दा बाजाराव थांनो ओंखारदों आरो खुन्दुं लायनो नागिरदों आङो दख'ना दानो थाखाय सोनाफोर आङो गुमैखौ खुन्दुं लायनो लेंदों आरो नानि आं गुमै थांनोसै आरो ओमफ्राय मा खालामनाय जायो दा नोंथांमोन एसे दिन्थिनोसै आङो ओमफ्रायो फिसालाया स्कुलाव थांदों आरो फिसाला गैयियावनो थाब थांनानै थाब फैनोसै आरो नङाबा बेबो थांफानो लुगैयो नालाय ओमफ्रायो दासान्दि अमा नायनायाबो एसे खम जाबाय नालाय अमाया थैजोब्बाय नालाय लोगोफोर खामानिखौनो लांदां मोनबाय आरो मुलि होबाबो थायासै ओमफ्राय मासे फिसासा इंगिनिनि फिसा थालांबाय आरो अमा फिसा ओमफ्राय बेखौनो फेदेरनांसिगोन आरो ओमफ्रायो बिमाफ्रा थैबाय आरो अमाया ओमफ्रायो गासिबो थैजोब्बायानो अमाया ओमफ्रायो आङो दा खामानि गैयि बायदि लांदां मोनबाय आरो अमा थैनायखाय ओमफ्राय दख'ना दानो होननानै खुन्दुं लायनो थांनो नागिरदों आङो सोनाफोर ओमफ्रायो बिदिनो गेजेरजों मा मा दिन्थिनो हायो दिन्थिनोसै नायलांबाय थादो आङो दा बाजाराव थांसै गुमै आं नानि लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै दा देलायखांबाय थांनो ओंखारबाय आरो सोनाफोर नायलांबाय थादो नै सनाफोर जोङो दा नै बाजार मोनफैबाय नै खुन्दुं नायबाय आङो सनाफोर सिद्दा सिद्दि खुन्दुं दखानाव हाबफैग्रोबाय आरो खुन्दुं लांफैदों लोगोफोर मोनो नै खुन्दुं लांफैदों बेखौ लानोसै लायगांखौ लोगोफोर गोराखाने नरमखौ हरबा जुयोना हरु रे खै नाम्बार 40 ओइ अलप खम दे 30 টাকা 25 টাকা দে নয় পুষে মোর আয় রে 뭐래? 25 টাকা দে কো দে 뭐래 뭐가 망가 너셔도 먹고 야 ओहो 20 राखिसे 25 टाका एसे बांसिन लानाय जाबाय 25 টাকা হিসাবে 이거 액조라 킬로 53টাকা দেব खुन्दुङा जि दाम जाबाय लोगोफोर माइनावालाय ए जानो हाय खोमा 간다 लाबाय लोगोफोर फैदो थांसै मा नै ड्रेस नायदों खुन्दुं लाखांनानै ड्रेस नायबाय लोगोफोर फिसालानि मुजा एरि लादों स्कुल मुजासो आरो न'आव थानायाव गानग्रा ओइ गोजायाखौ मोजां नुदों 부담스럽지 모자는 माबा मोजां आंनि नोंनि न'आव गेलेनायाव गानग्रा लोगोफोर बाजारनिफ्राय ओंखारबोबाय जोंहा सनाफोर दा गुमैया नै डिजेल लानो नागिरबाय आरो डिपुआव माइ सौनायाव नांगौ नालाय मिलाव ओमफ्रायो डिजेल लांफानो होननानै नै डिपुआव हाबबाय आरो गुमैया दा थाव लागासिनो दङ माइ सौनायावबो नांगौ ओमफ्राय हालेवनायावबो नांगौ नालाय ओंखायनो नै थाव एसे लाबाय आरो ओमफ्राय नै गुमैया खाथाबगासिनो आरो थावखौ नै दा न'आव थांफिननोसै सनाफोर लाखांबाय जोंहा जाग्रा जानो नागिरदों दे जादो मा गोजा जादों जै गुमै जागासिनो थाबथि साजोब्बाय नानिखौ बानाया
dah mah. Selepas ni sang ada pasar tangan ni kui pai ni. Aku lanan kui biar ada ni. Labai amai. Nam jeng asan jeng dress labai kui biar ada. Lai kampun lah beberapa yang ban manse sana ber. Sungai ni tak perlu lah beberapa biar ada. Hari ni lah orange color and yellow color ko sera kustiyo ni modern oil kon sela ka ko ang jinu kan nei lagu ko ko mo nak thau de ang ma jinu kan nei pe kon dan sa ni yang ni kon rosa thang era siba so mưa tăng đàn nữa là bảo với cậu đàn này cũng mưa tăng xì mà nữa đấy bay bà cũng biết lắm mà nó bắt sao đâu thà đi cứ số ông cái nó đàn này cứ sập xì mà nữa rồi sao nào đàn đấy là nó thấy rồi sao nào mình không đàn mình sẽ làm ra Kalau yang selap kadang ada gerah mana senyum semalu dan kangen sampai usulan yang gerah mendengar itu hanya sana kan orang sekolah itu ni driver ada dia like aku na posnya lambang sana ber dosa kalar ko थाब्रं खारनाय मोनो आङो ओमफ्राय लाइगां ओमफ्राय नरि इदिफोरखौनो मोजां मोनो आङो न'आव खामानि मावनायाव गाननो गथ' गोनां मानसिफोरा थाब मैला जायोना दख'नाफ्रा दसेनो माबा माबि हाद्रि बालायाव गेलेयो गथ'फ्रा ओमफ्राय दसेनो बाम जायो नालाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायावबो मैला जायो नालाय ओंखायनो मोनसे कालारखौसो मोजां मोनो आं न'आव थानायाव गाननो सनाबा मोनसे कालारखौनो लानानै फैयो 1500 ni lakukan kerja baik pun nak tanah ni kau bayar nasi. Siapa sumbatan ni kan lah baik saya di sini sekarang. Kalau tanya macam mana? Kau kau lihat ni, kau belak sini kau nalai sana ber. Tanah ni apa ni? Tanah baik saya lakukan apa? Sabar ang di video ini selesai nih yang aku mulai itu bye bye next tahunnya là mình prince ke đau umma landang mana cái cũng có lại nè khăn lắm còn bé người bà sẽ đọc xong là thâu này là cái vậy phải đà nó xây đi xem rất thuần xe bye xong rồi